बानायगासिनो नै जोंहा स्टेजखौ बानायगासिनो आरो थैसोमथु लोगोफोर नोंथांमोना बयबो नायनो थाखाय खावलायहरनाय जाबाय फैदो लोगोफोर थैसोमथु केमेरा जालालै माबोरै जानांगौ स्टेज बानायगासिनो नै लोगोफोर थैसोमथु नै हेल' लोगोफोर वेलकाम टु माय इउटुब लाइभ नोंथांमोना बयबो फैदो आरो ना मा होनो जोंहा दिनै थैसोमथु दिन्थिनो नागिरदों नैबे जोंनि मा होनो चिरां डिस्ट्रिक्ट बिजनि बर' बाजाराव आरो ना नोंथांमोना नैबे गोलोम बोथोराव नोंथांमोना जाय बिथांमोना नायनो होननानै साननानै दंमोन नैबे थैसोमथुखौ नोंथांमोना आसा खालामनानै दङ नोंथांमोना थाबैनो नैबे मा होनो जाय बिथांमोना टिकेट लायाखै आरोना बिथांमोना थाबैनो फैनानै नैबे जोंनि टिकेट काउन्टाराव फैनानै टिकेटखौ लांफैनो थाखाय खावलायहरनाय जाबाय आरोना लोगोफोर टिकेटआ बांद्राय बुरजा गैलिया आरोना लोगोफोर नै एकदम बुकिं जाजोबखो आरोना लोगोफोर नै एकदम बानायगासिनो ओमफ्राय नै मा होनो बरिया जाबायानो आरोना नै लोगोफोर ओमफ्राय नै नोंथांमोना एसे दिन्थिसै आरोना नै लोगोफोर एकदमबारे बा नै ओरै बैथिं टिकेट फानगासिनो आरोना नै आरो नोंथांमोना जाय बिथांमोना लानो गोसो दङ बिथांमोनाबो मा अनलाइन पेमेन्टबो जागोन आरो ना अनलाइनजोंबो लानो हागोन नोंथांमोना नै सेंग्राफ्रा नै ओइ सेंग्राफोर ओइ मोजां माव मोनहाया नामा ओइ दुगायाखै नामा दुगायाखै नै जोंहा लाबोबायानो नै दामग्रा देग्राफ्रा नै बा लोगोफोर लोगोफोर थैसोमथु नै एकदमबारे स्टेज माबागासिनो आरोना सियार बसायगासिनो नै ओमफ्राय ओरै कारेन्ट बानायगासिनो नै लोगोफोर एकदमबारे बा स्क्रिन खोंगासिनो लोगोफोर स्क्रिन नै एकदमबारे नै लोगोफोर नै थाब टिकेट काउन्टाराव आरोना बै टिकेट होगासिनो ओमफ्राय नै एकदम कारेन्टनि बेब'स्था जागासिनो ओरै लोगोफोर नै ओमफ्राय ओरै तिरपाल खोंगासिनो अखायाबो फ्रि हागासिनो आरो एसे थैसोमथु जाय बिथांमोनहा नैबे नायनो होननानै एबा गोसोखांगासिनो जोंनि नैबे ओइ मामा ओइ ভালো আছেন তো আচ্ছা ঠিক আছে এই যে বৃষ্টি আইতে আছে রে কে গো হ্যাঁ नै लोगोफोर एकदमबारे रेडि जाजोबखाबाय आरोना बेयाव स्टेजखौ बानायनाय जादों मानो बानायनाय जादों होनबा बेयाव गोबां आर्टिस्टफोर फैगोन लोगोफोर एक्टर एक्ट्रिसफोर फैगोन आरो खोनानो मोनदों लोगोफोर गेमस्रिबो फैगोन आरोना गेमस्रि जोंहा नैबे आब' गेमस्रियाबो फैगोन ओमफ्राय एक्टरा फैगोन रुबि नै सेंग्राफ्रा एकदमबारे गोदाव सोराव जागासिनो आरोना ओरैसो ए जाबाय सेक्रेटारिया नैबेनो नै सेक्रेटारि बियो
नोंनाव कन्टेक्ट लानो हागोन टिकेटखौ अनलाइनाव नांगौबा ओमफ्राय नै लोगोफोर बेटारिखौ हायाव दोननाङामोनलै ए नै लोगोफोर दुखथि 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 लाबोबायानो दामग्रा देग्रा नै हैद मा खुरबाय थाखो नै लोगोफोर दामग्रा देग्राया एकदमबारे नै लोगोफोर हा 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 थैसाम थौ ओइ बानलु नायदोब्रा बानलु नायदो बानलु बानलु मोसाबानो गेलेजोबगोन माथो नैलै स्लेक्स गानखानायसो स्लेक्स नै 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 टिकेट लागासिनो अनलाइनाव नै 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 टिकेट टिकेट इलांसोनो दिनै माबा पेक्सा लागायलाय आं इलांसोनो दे माइकआ लागायलै होना होना फायजाबासो এইটো কমপ্লিট কৰি ল'ম ৰ এই সাইডটো দে কৰি ল আগতে বান্দা নাই ব্ৰা नै एक्टरफोरानो दंजोबो राम मोसाना मोसा नोंलाय गेमस्रिजों गेमस्रिजों मोसानांगोन र टिकेटखौ देखाय नै बेल'सै लोगोफोर जोब्बायानो नै एकदम नै बेल'सै जेनेरेला बेल'सै ओमफ्राय नै भिआइपिआ बेल'सै बुक मोननैल'सै बुक मोनथाम गैखाला अनलाइन लायाबा नोंसोरमोनहा बिदाबो नै मोननाय नंला बक्सिं जाजोब्बाय जाय बिथांमोनहा गेमस्रिखौ नायनो गोसो दं मिजिं थिनानै दंमोन नै गेमस्रियानो दंखायो नै आब' गेमस्रि नै लोगोफोर गैखाला बुकिं खालामखादो अनलाइनाव थाबैनो स' लोगोफोर जोंहा टिकेटआ बांद्राय गोबाव गैलिया आरोना अनलाइन लानो हागोन थाबैनो अनलाइन लोगोफोर स' लोगोफोर थेसिमथुखौ नायनो होननानै मिजिं थिनाय दंमोन थाबैनो नोंनाव टिकेट लायाखै टिकेट
काउन्टार जोंनि नैबे टिकेट काउन्टाराव थाबैनो फैनानै लांफैनो थाखाय खावलायनाय जाबाय आरो मा होनो जाय बिथांमोना अनलाइन लानो गोसो दं बिथांमोना अनलाइनावबो लानो हागोन आरोना लोगोफोर अनलाइनावबो लानो हागोन आरोना टिकेट टुआ बांद्राय गोबाव बुरजा गैला जोंना टिकेटआ बांद्राय बुक मोनबाल'सै आरोना भिआइपिनिया ओमफ्राय जेनेरेलनिया दङ बुक मोनब्रैसो दंदां दा मोनायाव 8 बाजिनाय लोगो लोगो देखायनाय जागोन आरोना लोगोफोर थाइसान्थु बा मानि गय मोनजालायबावनानै बे थार लागायबानो जाथारा नोंथां दे दामदो याव थारायबाव नामा आं हाखुथाखौ रोङालै मालाय बैलाय दङ दामग्राफोर दे गोजौ गाखोनानै दं गासिबो स्लिपानो आरो हाखुथाबा माथो दुब्लालै रागा जोंथावा बोराय सावा मालिकखौबो माबा गैया स्क्रुव ड्राइभार गैया टेस्टारफोर आंनावनो बोरै थागोन बेलाय नों मा नङा आं नोंखौ सानदों कारेन्ट डिपार्टमेन्टनि मानसि ओइलाय थैगासिनो हाब दै हाबजोबखाबाय नै अबाव दै दंखायो दं मानो थासिगोना दैया बियाफोर दं प्लास्टिकआव बे बस्थु मनायाव माखासे दं दैसो दंलै बेनो दै लोमनानै दं नै बे आं लाबोनाय नङा स्कुल जाजोबबाय बे हा बायगोना गैला ओइबार र' बेयाव दै दंखायो बे थाथों नालाय गावसोर जेबो नाङा दांलाबाय नङा दै जायगायावनो जाबाय मान लागाय दं बेटारिखौनो खेबाखै बेटारिया खेबबानो जानायानो लागायग्राबा बेखौ सर्ट जाना थैजोबदों गैया बोयो नामा बेयाव मालाय बोआ बे मालाय ओरैनो गोमगोनलै बोआबा गोजौ खादाव है बैयाव थांनाय दैयावसो दोनोना दैयाव ओरै हो बर' बाजारथिं हो बेटा बाजाराव गोमहैजोबथों ओइयाव बनानै दोनै स्कुटि खाथियाव हेलौ होद फाग्ला माइकखौ खेबदों माइकखौसो बेखौ खेबथां बैसोर गेमसो थागासिनो र' सिगिसोबनो खेबथ'ला बन्द' खालामदो लाइभआ बन्द' खालामदो र' नायदो बेखौ सोरनायखौ चालू करो
लागाव थैसोम आं मदि सरखार खिथानांगोन दा माबा लांदोंबा माइलनथिनिया सोनानै लेडि देन्जा मोजां गोमोलै माबाय थानो हागोन दे लावसो थंना गैयाबालाय हा थं दङ दे हमलाय दखानो बरबाजार सरगोनबा बरबाजाराव दे हमथा नों बर' बाजारनि रायजो राजाफोर होनदो जाबाय आथिं र' हमथाथ' हेलौ एसे जादों जाबायदि ओरैसो खानांगोन बांद्राय बोनांला नैथिं इखौ ओरै बोजाबनानै खा बेखौ ओरै फानदोब्रा इयाव ओरैजोंसोब्रा इजों ओइ देदो बुंदो सोर लादों जाबाय Signal बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा आंनि आफादिया फंबाय बिदा बिनानावमोन नै दान्दिसे समनि उनावनो दिन्थिफुंनाया जागायखासिगोन लांफैदो रायजो राजाफोरनो जोंहा टिकेटआ हरगासिनो रायजो राजा नोंथांमोनहा नोजोरावनो नुनो मोनगोन जोंनि बर'नि मुंदांखा एक्ट्रेस गेमस्रि दैमारि जाय बिथांमोनहा गोबाव समनिफ्रायनो गेमस्रि दैमारिखौ नायनो होननानै मिजिंथिनानै दङमोन लांफैदो रायजो राजा नोंथांनो नै जोंहा दान्दिसे समनि उनावनो दिन्थिफुंनाया जागायसिगोन सफैखासिगोन रायजो राजा नोंथांनो